बार्थडेनि पार्टी बे पुरि जागोन आरोना बानायगासिनो नै आरो दंबावोसो माने बिथिंजायबो नै बार्थडेनि पार्टी जागोन पुरि बानायगासिनो। हेलौ खुलुमबाय, गुड इभिनिं एभरिवान, वेलकाम बेक एगेन। फिन खेबसे लोगोफोर चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। थ' लोगोफोर जायफ्रा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना। थ' बिदिब्ला लोगोफोर आङो दिनैहाय दिन्थिलांनो लादों एसे बेबायदिनो बार्थडेनि एसे प्रग्राम दङ आरोना, आइटेमफोर बानायगासिनो दङ। मा मा थागोन आइटेमा, स' आङो दिन्थिलांगासिनो दं। लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांनो। मैदा नाबाय एसे पुरि बानायनोसै आरोना, बेखौहाय पुरि जागोन बेयो, पुरि गथा पुरि ना मा होनो बेखौ, थ' गथा पुरि बानायनोसै आरो एसे। पुरि नागासिनो, वाव पुरियानो गासिबो पुरि जागोन आरोना। रेडि जाखाबाय, साराया एकदम बेसेबा गिदिरखा, वाव स्ट'भआव होनोसै। लोगोफोर आङो दा एसे आइटेम खालामगासिनो दङ नैबे बार्थडेनि आरोना। थ' आङो पुरि बानायदों, नानोसै एसे, माखासे जाबाय सावगासिनो आरो नागासिनो आरो आं दा। पुरियाबो रेडि जाखाबाय, नै सावगासिनो एकदम, सावनो दंबावो एसे। लागाव मोनगासिनो आरो। Happy birthday, happy birthday, Dodi Redi happy birthday, birthday ni party ni. Sophia मा जादों नोंसोर? केक बार्थडे नि खै बोसोर जाखो? 7 जाबाय। वाह, बेसेबां क्लास मोनखो? क्लास 1, गुड, हेपि हेपि। मा सिथाबदों? वाह, हुनुमोन लांजाबाय फैनांगौलै। वाह, दे हुनुमोननि लांजाबाय। लकेल दाउ आरो बेलेग जेबो गैया, बेजों पुरि जागोन आरो। हेपि बार्थडेआव मा मा मोनजाखो? मिस्टि, आदा निमकि, मुरि, केक, दुध मोनजाबाय, थान्दा मोनलोंबाय नै। थान्दाबो मोनलोंबाय, गोथाव ना? गोथाव। वाव, मिस्टि, केक। जादो जादो जादो। बिसोरना गैला जोब्बाय, जाजोब्बाय। लायदो लायदो नांबावगौबा। लोगोफोर गाज्रि मोननांला नोंथांमोना, भिडिअखौ नायनानै एसे लाइक शेयार साबस्क्राइब खालाम। स' दिनै एसे इन्जय खालामबाय फेमिलि पुरा, आरो मिस्टि जानोसै आरो एसे दा हेपि बार्थडे बरिया।